नैबे Manjuli ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। आङो जाहैबाय दाखालिनि भाइराल भिडिअ सासे जोंनिनो बर' माहारिनि बर' बिमा सासे फिसा गोरलैखौ लानानै जाय बिमाया आलाय सिलाय फैसा बिथिंनानै जानो गोनां जादों बिनि सायाव आं भिडिअ होदोंमोन आरोना। नै भिडिअआ नैबेनो आरोना। बे समाव रावबो सिनायामोन खिन्थु आं दा सिनायबाय आरोना बे मानसिखौ। बे मानसिया जाहैबाय गसाइगाव सथ'गरजाननि आरोना। नामा बेना जेवारि। हाबा जानाया बिदिनो एसे गोबावसै जाहैदों, एसे उन्दैयावनो हाबा जादों। बियो दा बारा बैसोबो जाखायाखै आरोना। 22 फिसा सानै दङ। सासेया जाहैबाय एसे माबा मा होनो देहानि नोरजिया, बे दा लानानै बानाया उन्दैसिन आरोना। बे बिदिनो 1.5-2 बोसोर जाबाय आरोना उन्दैया। ओमफ्राय दा फिसायाबो आगोलाव मिथिला आरोना, न'आवनो दं बिदिनो हाजिरा मुजिरा मावो बेबायदि होननाय खोनादोंबो आङो आरोना। ओमफ्राय मा खालामनो, बियो सैथो खोथाखौ बुंनानै नाथाय फैसाखौ बिनाय जायाखै आरोना। बे बयनावबो बिदिनो बियो जाहैदों। बे मानसिया बिदिनो बिग्राखा। नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा, मानसिया न'आवनो सेफलि दं। बे बिदिनो बिखायो जाहैदों। दाख्लैबो दतमायाव बिनाय नुदोंनो सासे मानसिया आंनो फन हरना। बेनावबो बिदोंनो, आब' आंनो बिदि आं क'क्राझाराव फैदोंमोन ना अबावबा फैदोंमोन होनदों जाहैदों, दतमायावनो फैदोंमोन। ओमफ्राय आंना फैसा गोमाबाय मानि बेगा, ओमफ्राय आङो माबायाव गसाइगाव खामारपारायाव थांगोन होननानै फैसा बिदों जाहैदों। आंनो गारि भारा गैया हर होननानै गोरलै लानाय नुनानै गारि भारा थोजासे हरसे होननानै फिसानो जाग्रा बायना होनानै फाथायहरनो गारियाव थिखोनो नागिरबायनो, थाङा। ओंखायनो थाङैखाय फैसाखौ होबाय जाहैदों। होनानै जेब्ला बे दसे बाजार खालामनानै आरो सोरनावबा बेबायदिनो सेम खोथाखौ होनानै बिनाय नुबावबाय जाहैदों। होमबाबो बे जेबो सानाखिसै। ओमफ्राय आरो दा गसाइगावआवहायबो बिदिनो आगोलावबो बिखांखाबाय आरोना। आंनि हासबेन्डनावबो बिफैखांबाय जाहैदों। हासबेन्ड आंनो खिथाफैदों बिदिनो, आदा आं क'क्राझार थांगौमोन, सोरबा क'क्राझार थाग्रा दंबा आंखौ थिखोनानै फैसा हरदो होननानै बुंदों जाहैदों। ओमफ्राय बेहाबो फिसा दंमोन जाहैदों। ओमफ्राय बेहा अननानैहाय फैसा हरबाय जाहैदों। बेहाबो हरनानैहाय ओमफ्राय घटना जाबावबाय आरोना, बयनावबो फैसा बिनाय। न'आव गैया खोमालाय बेसारा, ओंखायनो बेबायदि माबानांदों, बिनानै जानांदों। मा खालामनो, बिहाव बिखुनजोबो गैयालाय खोमा, दंबाबो जेनेबा नों फिसायाबो खामायनो सानै खांनाय, जेनेबा सासेयाथ' नोरजिया जाखाबायानो आरो सासेयाबो गोरलै, आरो फिसायाबा मारै कम्पानियावबा थानानै फैनानै जानो आरोना। न'आवबोथ' नोङो बिदा फंबाय दं, न'आवबोथ' जाहैबाय थानो हायाना। जेनेबा बिनाया गोरोन्थि जायाखै, नाथाय बेना थगायनानै बिनाया बेनो गोरोन्थि जादों आरो। थगायनानै बिनो नाङामोन, मोजाङै मोजां बुंनांगौमोन सोरनावबा। दा नोंथांमोना मा सानो बेनोसै आरोना। ओमफ्राय सानैसो मानसिनि कमेन्टखौ आं बुंनो सानो, इमान लेथ्रा कमेन्ट हरो। बेनिखायनो सोरबा सिनायोबा बेखौ लांफैनो हागोन। क'क्राझार लाथागावनि लोगोफोर, जों बर'फ्रा माबायदि आलाय आदानि जानानै दं। So thank you, bye bye.